जै खुलुमबाय दे लोगोफोर गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आं दिनै सासे जौस्रां देस्रां समायना फावखुंग्रिजों रायज्लायनो नागिरदों बिथांनि मुङा जाबाय जेरिना बिथाङा बङाइगावआवनो थायो जायखिजाया आं बिथांजों दा रायज्लायगोन आरो बिथाङा दिनैसिम बेसेबां सिनेमा गाखो बेसेबां एलबाम गाखो बेफोरनि हिसाब निकास लालायनाय जागोन नै दा बिथांखौ फन खालामगोन नोंथांमोना बे समावनो आंनि चेनेलखौ सोरबाफ्रा साबस्क्राइब खालामाखैबा थाब थाब साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो ओमफ्राय आंजों रंजाफादो दे लोगोफोर र' आं दा बिथांखौ फन खालामनो रिं जाबाय हेलौ हेलौ अ बे जिरिनानाव नांहैबायना नांफैबायथ' नोंनिया देहा पाति सेहरा सब मोजाङैनो दं दा मोजाङैनो दङ दे गोबाव सम जाबायना लोगो मोनैया बहुद गोबावसैथ' आरो दिनैसो माने रायलायनोबो मोनबाय आरो ना रायज्लायनोबो मोनबाय आरो औ मोजां गाज्रि रायज्लायनोसै दे जोङो जागोन दे दिनै जोंनि सानैनि दिनै रायज्लायनाय टपिकआ जाबाय हारिमुनि सायाव आरोखि दे हारिमुआ ओरैबायदि नोङो जेनेबा नोंनि औ जोनोम जायगाखौ आंनो नांग्रोगौ जोनोम जायगाया आंनि जोनोम जायगाया दतमा गयबारि औ ओमफ्राय नोंना फरायनाया बेसेसिम जाखो आङो दा मास्टार डिग्रि कमप्लिट खालामबाय मास्टार डिग्री माने एम ए पास खालामबाय एम ए पास जाबाय आङो ओमफ्राय आरो माबा लाबावदो नामा बिनिफ्राय आङो जेबो लाथ'वासै दा जबनि थाखाय ट्राइ खालामगासिनो आरो ना जबाथ' नोङो मोनखागोन एम ए पास जाबाय जेला जायखिजाया मोनखागोन माबा मोनसे मोनसे नङा मोनसे मोनखागोन आरो दा मोनसे ना मोनसे मोनखागोन आरो मोनथों नङा होमबा दे बोर हरबानो जाबाय एसे बोरखौथ' होखाबाय दानो होखाबाय दे थेंक इउ गोजोननाय थाबाय आच्छा नोङो बेसेबां समनिफ्राय एबा बेसेबां बैसोनिफ्राय नों मोसाग्रोनाय ना एक्टिं खालामग्रोनाय आङो मोसाग्रोदों सिगां स्टेजआव स्कुलनिफ्राय बिनि सिगां स्कुलाव एडमिसन लायैनि सिगां आङो माने बैसागु फांसन गामिफोराव बैसागु फांसन जायोमोन ना बेफोराव आङो माने ओरैनो बाहागो लाहैयोमोन आरो बैसागु कम्पिटिसन बेफोरबायदियाव मोसाहैयोमोन ओमफ्राय बेनिफ्राय आङो प्राइजबो मोनोमोन आरो बिदिनो फार्स्ट प्राइज बेफोरबायदियाव थाङोमोन आरो बिनि उनाव आङो स्कुलाव एडमिसन लाबाय ओमफ्राय स्कुलाव बिदिनो कलेज स्कुल उइकथ' जायोना स्कुल उइकआव आङो बिदिनो बाहागो लायोमोन आरो बिदिनो बाहागो लानायाव आङो बिदिनो फार्स्ट प्राइज बिदि थाङो आरो दा बेबायदिनो मोसायै माने दा हारिमुआव माने आंथ' बे एसे उन्दैनिफ्रायनो आङो एसे गोसो दंखायोमोन नालाय दा बोरैहाय आङो बै एलबामाव बा बर' सावथुनाव आं बोरैहाय सहैगोन आरो आं बेखौ सानबाय थायोमोन ओमफ्राय दा आङो बे सानबाय थानाया आंना माने मोगथाङाव दा जाफुंबाय आरो आंना आच्छा नोंनि गिबि एलबामा मोसाजेननाय एलबामा सोरनिमोन आरो गोसोआव दंना नोङो मेथाइखौ गिबि मोसाजेननाय एलबाम ना बिनि गिबि सिगांथ' केमेरानि मोखाङाव थांजेननाय केमेरानि मोखाङाव थांजेननाया आङो बिदिनो 2009 मोन खोमा आरोना गिबि माने मोखां होजेननाया ओरै होननाय गोसोखौ नोंनो होबाय गोसो मोनगोन साननानै होननाय आं बे जाहैबाय गिबि माने आङो बे समाव आं जेबो मिन्थियाखै आरोना आं बिदिनो ओरैनो सापर्टिं माने रलावहाय आं मोसाहैफादों आरोना बे आंनि फार्स्ट गिबि माने होजेननाय आरो बिनि उनाव बिनि उनाव बे एलबामावनो मोननै दंमोन आरोना लाजिनोबो रोंला गन्थंबो गैला होननाय माने बे एलबाम बे मोनसेयावनो मोननै एलबाम गादों आरो आं बेयाव माने साइद रलाव मोननै मेथाइयाव बेनि उनावथ' नोङो बेनि जि गाबाय नोंथ' मेरला गाबाय एलबाम बिनि उनाव आङो गाबाय आं दा मेन रलावनो गाबाय आङो मेन रलाव गाबाय नोङो बिनि उनावहाय फैदो जोङो फिल्माव फैलायनोसै मुभियाव नोंनि गिबि मुभियाव मुभिया मा एबा सावथुना आंनि गिबि सावथुना जाहैबाय थोद फाग्लि फाग्लियानो गिबि सावथुन आंनि
थर्ड फाग्लि बेयाव फाग्लि औ बेयो माबा बाग्लारिनि औ बाग्लारिया डाइरेक्टरमोन ना बाग्लारि सारनिमोन बियो बाग्लारिनि बेथ' औ जोबोद सोलिदोंमोन ना बे मेथाइआ औ मोजाङानो सोलिदोंमोन बेहाय नोङो मा रल लादोंमोन आङो बेयाव मेन रलानो आङो मैन ना मेन रल बिनि उनावहाय बिनि उनाव नेक्स्ट फिल्मखौ होनदों दा नेक्स्ट फिल्म नेक्स्ट सावथुना जाहैबाय गोरोन्थिया सोरनि गादों आं बे सोरनिमोन बियो पेटारसन होननाय पेटारसन डिरेक्टरा औ बिनिमोन आरो नेक्स्टआव आङो खैना गादों खैना 2016निमोन बियो 2016नि बे खैनाया बियो आंनिमोन बे जाहैबाय फैलाव बसुमतारी नोंनिनोमोन आदानि खस्थ' जादो ना एसे हाग्रा बंग्रा हाग्रायाव खस्थ'आनो मोनदों आरो आंबोथ' थांफेराखैबोमोन ना मानासावहाय फार्स्ट टाइम माने मानासाव थांनो मोननाय जादों आरो आं बे प्रजेक्टआव ओमफ्राय दोंसे मेथाइ शुटिंआव आं एसे गोसोआव दङ मा नोङो हाथि माखासे नुनायाव गिदोंना गियाखैमोन नोंलाय बिराद गिदों आं माने आं बेबायदि नुफेराखैमोन आरो ना मोखांजों मोखां ओरैबायदि गिखादों आङो माने फैनानै जुदि जोंखौ माने एरखांला फैयोबा माने बेबायदि आरो गोसोआव बिराद गिनाय मोनदों माखासे जेनेबा मानसिफोरबो दंमोन नालाय दा माने एसे थाफिनदों आरो गोसोआ माने दैजों थाफिनदों आरो गिनाया फुजा होना थांखानायखाय जेबो खालामाखै जेबो खालामाखै खाफाल मोजां ट्रलिफोरखौ बोख्रां बोख्रि खालामदो एसे ट्रलिखौ एसे बोख्रां बोख्रि खालामदों सुन्दायजों बै लुहानि बै गारि रेलगारिया फैदोंमोन ना जों होमबा गोजौआव गाखोबायमोन ना होमबा जों गोजौआव गाखोबाय इसोर दसे फैनानै थांफिनबाय आচ্ছা दसे बिनि उनावहाय बिनि उनाव आङो बिनि उनाव लान्था पुलिस गादों बेबो नोंथांनिनोमोन आरो लान्था पुलिसाव नों आंनि बिसि जादोंमोन नोंनिनो बिसि जादों आरो बे समाव आरो बे समाव आरो एसे मोदोमाबो आंना फुंबायमोन ना माने फरायफुबाय थानायमोन आरो आङो बे समाव बारा माने बिदि डाइटबो खालामनाय जायाखै मायाखै बिदिमोन आरो ना बिनि उनाव बहा गाहायखो बिनि उनाव आङो बे कार्बि आंलंनिमोन दाया आंनि नङा दाया आंनि नङा महेसमोन नामाथाय टाइटेला मामोनथाय आं बेखौ मिथिला महेस केमेरामेनाथ' नङा केमेरामेनानो महेस बसुमतारी लिरो बिस्रा आं बारा मिथिला आरो टाइटेलखौहाय बे लांदोंमोन बे लांदोंमोन बिनि उनाव मा खालामखो नोङो बिनि उनाव आरो मोनसे गाबावदों आङो फेसबुकनि सैनाय बे जुगनि सैनाय बे लास्ट सोरनिमोन बियो बिपुल मुसाहारि बहानिमोन बे आदायाथ' गोदोनिनो एक्टरखा आइसक्रिम जानो बिनानाव होननाया बे बिपुल बिपुल मुसाहारिया गोदोनि एक्टरा बे आदाया खानाय खेंख्रा खेंख्रिमोन ना मानसिया खानाय गोलाव गोलाव लायोमोन बबि देवल होनोमोन नामानो जोंथ' बारा मिथियामोन बे समाव एसे उन्दैसोमोन ना दा बे मेथाइखौ आङो बे आइसक्रिम जानो बिनानाव होननाया आं नोंथां खननाय बायदि मोनदों आरोना मेथाइ आं लिरनायबो टिउन खालामनायबो रोजाबनायबो सिगां माने दाथ' बेजों फिल्म गाबाय नालाय आङो माने गानखौ आङो खोनासंबाय ना बेथ' बेनो आदा फैलाव खननायसोदां बिदि साननानै आङो हमनो हाबाय आरो नङाबा सिगां थाल लायामोन आरो बेनि उनावहाय मा खालामखो आङो बिनि उनाव गाथ'वासै आरो दा गाथ'वाखै दा मा प्लेनिं दा माने नैबे 2021आवहाय गोदान एलबाम दंबावो आरो 21आवनो नैबेहायनो बे नभेम्बरावनो आरो बे नभेम्बरावनो बे सोरनि प्रडाक्सन बे प्रडाक्सना आंनिनो प्रडाक्सन जागोन बे माने एमजे फिल्म प्रडाक्सनाव मा फिल्म प्रडाक्सन एमजे एमआव मा जाखो जेआवथ' जिरिना जाबाय
एमा जाहैबाय मिस मिस आरो जिया जाहैबाय जिरिना औ औ आदसा जायखिजाया नों औ जे बे सिनेमा खालामबोबाय औ बे सिनेमा खालामनायाव उम नोंजोंथ' सासे एगेन्स्ट रल थाया होमबा नोंनि औ माबाय औ औ औ बे सोरखौ साबसिन मोनबोनाय नोङो एक्टिं खालामनो सोरजों जेनेबा नों अट' फिल्म खालामबोबाय औ खालामबोबाय औ सोरजों एक्टिं खालामना पारफेक्ट मोननाय नोङो अ पारफेक्ट हिनजावनि रलाव ना हिनजावनावबो खोन्थादो हौवानावबो खोन्थादो ए आङो माने एगेन्स्टआवथ' आङो बिदि रल खालामनाया थोद फाग्लियानोमोन औ औ बेयावहाय माने सानैमोन ना औ एक्ट्रिसआ ओमफ्राय एक्टर सासेल' दा औ सानैजोंनो माने सिलायलायनायमोन आरो ना बेयावहाय एक्टरखौ औ बिदि गुद्दा गुद्दि नांलायलायो माने बिदिमोन लास्ट माने फोजोबनायावहाय आं मोनहैयो आरो बेबायदि दा आङो हिनजावनि रलाव जाहैबाय आङो बे समायनाजों मोजां मोनो आरो एगेन्स्ट माने बेबायदि माने पारफेक्ट औ मोनदो आरो नोङो औ समायनाजों पारफेक्ट मोनदों आरो नांलायनानै औ बेयाव नांलायथायाखै माने एक्टिंआव आरो मोजां मोनदों आरो एकदम माने नांलायथारनाय बायसा जालायदो आरो नोंसोरो औ औ एक्टरा मोजांमोन खोमा एक्टरालाय औ मोजांमोन एकदम नांलायथारबायानो नांलायथारनाय बायसा जालायदो आरो नोंसिना औ औ आरो मोगथाङावबो एसे नांलायफ्रामहैबावदोंसो आरो ना नांलायफ्रामहैबाय सिनेमायाव नांलायना आरो मोगथाङावबो नांलायबावदोंसो आरो एसे ओरैनो आरो औ ओमफ्राय डाइरेक्टरनि गेजेराव जेनेबा औ बेखौथ' सोंथावा औ गोसोनि खोथा जाहैबाय औ औ थेवब्लाबो नोङो जायजों थारमाने जाय नोंखौ एसेबो उसुबिदा होआ ओरैबायसा डाइरेक्टर थायो जे औ आर्टिस्टफोरखौ उसुबिदा होआ औ मोजाङै एक्टिं खालामनो चान्स होयो बेफोरबायसा औ नोंनि फिल्मनि गेजेराव सोरखौ बांसिन मोजां मोनो नोङो डाइरेक्टरनि गेजेराव डाइरेक्टरनि गेजेराव ना औ आङो ओरैनोथ' माने गुबुन गुबुन प्रडाक्सनावबो आङो मावबाय नालाय औ दा आङो मोजां मोननाया जाहैबाय आङो साथाम दं आरो ना औ औ दा आङो नोंथां थाबाय सासे औ औ ओमफ्राय सार बाग्लारि माने बाग्लारि आं औ रोंथारैखौ बिथाङा माने थोद फाग्लि फिल्मावहाय एसे माने सेस्था खालामहोनानै एक्टिंआव लाबोदों आरो ना औ बे साराहाय बांसिन खस्थ' मोनदो औ नोंखौ बे माने आंखौ गोदानमोन नालाय नामा औ आं गोदानमोन ना बारा एक्टिंनो हायामोन माने केमेरा एंगेला बबेजों थायो बबेजों नायनांगौ माने बेखौ बिराद सारा आंखौहाय माने फोरोंथारनाय जादों आरो औ औ बेबायदि आं माने बेखौ बुङो आरो बे सार बाग्लारि ओमफ्राय आङो लास्ट बुंनो सानो बिपुल मोसाहारि औ औ बेबो बे आदाया औ बाग्लारिनावनो थांबाय माने बे खस्थ' खालामसिनदों नालाय नोंनाव औ जोंथ' बांसिन माने जों गोरोंखायावसो मोनबोबाय नोंखो औ नोंसोरा गोरोंखायावसो मोनबाय आरो जेरै थिनो एरै खालामनो हाग्रायावसो मोनफैबाय खिन्थु बे सार बाग्लारिया बांसिन खस्थ' मोनदों आरो खिन्थु जेबो नङा आंखौ बिराद फोरोंदों सारा औ ओमफ्राय फोरोंनायनि गेजेरजों बुजायदोंबो आंखौ जेबो होनाखै रायाखैबो औ माने बिराद थुलुंगाबाय थानो होदों आरो खिन्थु आंहा फार्स्ट गाजेननाय नालाय औ माने आं बानाय मोनदोंमोन आरो गेजेर खन्दआवथ' फिल्म गोलाव गाबा बिराद बायोना औ औ दा बियो बिराद थुलुंगा होदों आरो गारनो नाङा मानो नाङा बेबायदि बिराद थुलुंगासो होसिनबावदोंमोन आरोना बियो औ दे बे आरो आंबो साबायखर हरबाय बाग्लारिखौ आंबो हारसिं ओरैनो मोजां औ मोनखायो मोजां सादा मोनो ना सिदा औ मानसिया औ आंबो मोजां मोनो आरो दासिमबो मोजां मोनो आदसा नै दा आं नोंनाव एसे गिदिर प्रस्न' एबारनिया औ लासै लासै जोबहांआव फैबाय औ दा जे जों आर्टिस्टफोरा महरगिरिफोरा डाइरेक्टरफोरा फिल्म बानायो फिल्म औ बानायनानै जोंहा देखायनो हानाय सुबिदा गैया जेनेबा फुजा फाथालावल' नङा होमबा औ फुजाफ्रा माबा मोनसे आन्दलन जानानै माबा मोनसे दावराव दावसि जानानै फुजा बन्द'बानो माने डाइरेक्टरफोरा सिनेमा बरननो हाया औ बेनि थाखाय मा सुबिदा लाब्ला नों मोजां नुहुरो औ दा बेथ' बिराद गिदिर सोंलु जाहैबाय ना अ बेखौथ' बेखौ जोंना फिननाय होनांगौ आर्टिस्ट महरगिरिफ्रा मिथिजोबखायो बयबो ना औ औ दा बे जाहैबाय जोंना माने ओरैनोथ' देखायनो हाखाया मेला जायाबा ओहो जोंनि सावथुनफोरखौहाय औ दा बेनो मोनसे बिराद गिदिर आरोना प्रडिउसारफोराबो माने जिखिनि खामायनांगौ रां माने बे खामायनाय रांखौ मोना खामायनो मोना माने
जेबो राहा गैयि जायो आरोना दा औ बेनि थाखायनो आरो माखासे प्रडिउसाराबोथ' जेनेबा थाबथाराय जाहैयोना दा बै बे फिल्मखौ दिरुनबा माने मार्केट मोनगोन ना मोना बेफोरबायदि आरो मेलाफोराबो जेनेबा जाबाबो नांगौखिनि मार्केटखौ मोनगोन ना मोना माने बेफोरबायदिखौ साननांगौ जायो आरोना दा आङो बेखौनो बुंनो सानो दे माने सरखारा जेनेबा जोंनि सावथुन मुलुगखौ एसे अननानैहाय माने नायहरोबा बा जोंनि थाखाय मोजां फेसिलिटि हल बेफोरबायदि बानायनानै होयोबा माने दा सिनेमा बिराद हल मिनि सिनेमा हल जेरै औ मिनि सिनेमा हलल' नांगौ औ जोंनियाथ' जोंनि जायगायावल'सो सोलिखायो गुबुन जायगायावथ' सोलिखाया दा बेनिखायनो मिनि हल माने गासिबो डिस्ट्रिक्टआवहाय बिदि बानायनानै होयोबा बिराद मोजां सोलिगोन आरो बियो जोंनि सावथुन मुलुगा आरोना सावथुनफ्राबो सोलिगोन आरो सावथुना दा सोलिबाथ' जों जानो औ हाबाय दा महरगिरिफ्राबो जुदि जोंनि सावथुना बेबायदि हलावहाय सोलियोबा ना जानो हालांबाय खामायलांनो हाबाय होमबा आरो दावगालांबाय थाबाय आरो सावथुनखौ दिहुनलांबाय थानो हागोन बेफोरबायदि आरो औ जोबोद मोजां बे माने जोंनि दा गोदान CM औ प्रमद बर' बिथाङा खोनागोन बे खोथाखौ औ खोनानानै थाबैनो जेन बे खामानिखौ मावना होयो जों औ खोनादों मा मोनफ्रोमबो साब डिभिजनाव गंसेहै औ मिनि सिनेमा हल होगोन होनदों औ होगोनसो दा जोंनो थाब नांगौ नङा होमबा औ दा होगोनसो होनदोंना दासिमबो माने जों होगोनखौ नुहुराखै आरोना होनायखौ दा औ नुजायाखै जोंनो माने जेसे हायो एसे थाब मिनि नांगौ आरो औ सिनेमा हलखौ जोंनो लुनानै होयोबा आवगायगोन आरो दे जौगागोन नोंबो थाबैनो नोंबो खावलायहरबाय जेनेबा औ दा आं बेखौनो सारनिसिम माने आं खावलायहरबाय औ माने जाहाथे जोंनि सावथुन मुलुगखौ जौगाहोनो थाखाय माने मिनि सिनेमा हल दिहुननानै होयो दा आं बेखौनो सारनिसिम आसा थाबाय दे लास्टाव एसे मिनिनोसै औ दे लास्टाव मिनिनाय सोंथिया जाहैबाय औ नोंथ' सिनेमा खालामबाय एक्टरफोर लोगो मोनबाय मेरला मोजां जेरै सोरखौबा ओरैहाय जायखौ बेखौनो लोगो मोनबोबाय औ बिसोरखौ लोगो मोनखांनायनि उनाव औ बै मोनसे फिसा लैथो थायोना माबा प्रेम हागर ओरै होनो जे असमियाव बेफोराव गोलैबाय नामा नोंलाय ए बियो औ औ माने आङो फिलिम गाबोनायावथ' आङो एक्टरफोरजों बेफोरबायदि माने बेबायदियाव गबोबोआखै माने औ फिलिम गादों गानाया ओमफ्राय थेवबाबो बेबायदि फ्रेम माने माबायाव आङो माने एक्टरफोरजोंहाय बेफोरबायदि गोलैफेराखै आरो ओमफ्राय दायो माने दा औ जाफुबाय थानायाव माने आङो सासे मोजां मोनबाय आरो सेलेकसन खालामना दोनदो आरो औ सासे माने सेलेक्सन खालामनानै दोनदों माने लागोन ना लाया माने सायख'नानै दोनबाय आरो आं दा सायख'ना दोनबाय आरोखि औ दा जबा जायोबा साख्रिया जायोबा खिजानि जायाबो जानो दा बेनो आरो आं जुदि आंहा साख्रिया जायोबाथ' आं जायाबो जानो हागौ माने औ लायाबो जानो हागौ आं साख्रिजोंबो जालांनो हागौ आरो दा बेफोरबायदि फुरा आरो लाइफ नोङो एक्टिंबो खालामदो साख्रिबो मावदो ओरैबो औ जायो नोङो औ औ औ औ दा बेनो आरो दे आं मोदै ओंखारलायबाय मिनिनानै आंनि मिनिनायखौथ' नों नुहुराखै ओहो दा रायजोआ मिथिगोन औ गोजानावसो थालायनाय जाबायना गोजौआव थालायनाय औ औ जायखिजाया नोंनि साननायफ्रा जाफुंथों औ आरो थाबैनो लोगो मोनलायगोन औ निस्सय दा कर'नाया जोबसिगोन नालाय औ प्रडिउसारफोरा सिनेमा बानायसिगोन अब्ला लोगो मोनलायफिनलायनोसै नङा होमबा औ लोगो मोनफिनगोन औ दे औ नोंनि दे मिजिंफ्रा जाफुंथों बिनि थाखाय आं अबं गसायनाव बोर बिना हरनाय जाबाय लोगोसे जों सानैनि दिनैनि रायज्लायनायखौ औ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय औ दे गोजोननाय थाबाय आंनिफ्रायबो दे औ दे औ जेरिना जायखिजाया बिथांनि साननायफोरा जाफुंथों नेक्स्ट आं फैगौ गाबोन